थाइनैसो नैबे आरो बे बक्सखौ आलादा दोन। नैबे आंनिलै। हेल' लोगोफोर, दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनै गामियाव रायजोफोरनि फुख्रिनि ना हाननो नागिरदों, बेखौ आंबो नायनो नागिरदों। नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ जोबजासे नाय अननानै, अब्लानो नोंथांमोनहा इन्जय मोनगोन जोबजासे। बोसोरब्रै बोसोरबानि ना दं बेयाव, नोंथांमोनहा नायदो। नाया बारा गिदिर गिदिर जायाखै, जास्ट एसे एसे देरहांदों, देरबाय आरो सेरथाम आराय केजि बिदि जानाय। दा फुख्रिया बेनो, नायलांबाय थादो। ओइ ना नायनो फैदों। हमनांला हमनांला ओइ। गामिनि रायजोफोरनि फुख्रि। बे लखबदो। बै दाबोलाव लु, दाबोलाव। दे लखबदो लखबदो। फाग्ला जागोनलै थ'। लांदों ना मादों बुङाबा मानसि ओइथ' हिनजावफ्रा नाखौ लांदों ना मादों बुङाबा मा जानो सोरबा सोरबा गाव दे दे माथो मानो ने दे दे थिखांलाय खुगाखौ ब्रा दे। बाथाखौ मानो एवदों नोंलाय? बे आंनि बे लाय लाय बे बक्सखौ आलादा दोन। लामा दोन। अ जेबोआनो जायाखै। बेयाव रानगोन आरोखि बाव लांनो नागिरदों। बानायदों बानायदों। इउटुबाव नागारदोलाय आसोल। बिनि थाखायथ' खथा देरो। रोगानाया जोबबावा। सरलफैनाय होनबा जों उसु मोनलायगोनब्रा। हरलाय दा मैथा। खेबनांगौ। बैखौ खेबे थांबोयो। बेखौ खेबगासिनो आं। मेरला खेबगासिनो आं। फैदो। लाबोनायखौ खम खालामलै आमा मानो एथ' खरा लाबोयो। फैदोलै। रोगागासिनोबाव। ओद माथो खादासे गाहाम जायो। बेजों समान ना दंबावोब्रा दा आरोबाव। एवलायनाय गैया, गाव गाव एवनानै जायो न'आव। दामबाय थायो 150। दंबावो गोदान गोदाना लायसिनांगौ। बयबो जायोना गाङा जानोसै नामा? आजा जाजायोमोन लान्जाया। आइखौ साननानै हास'वाबो जागोन बे। साननानै हास'वाबो जागोन बे। बेयाव महनसे दंखायो। दा मोनायाव सोरबा सिमां नुनानै बाब्राबबाय थाबासो। आयौ आयौ नै हनै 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 होनलायबासो। गासिबो लांनानै बैयाव फानहैबाय थादोल' बैनिफ्राय। मोनमारबाय नोङो। सान्थु ओइ सान्थु नेबाबो मोना नोङो ओरैसो सान्थु। ओइ मोना थांसैलै जोंहा मोननायफ्रा। ओमफ्राय आदा फिसा मेहं आदा मेहं जाग्रा गैया बेहा फानहैदोलै नोङो। ओइ लावदुम माने लावदुम दं। ओइ मिथिनाय हरखादों मानसि बानेस्वर। दे लखबदो लखबदो। फाग्ला जागोनलै थ'। लांदों ना मादों बुङाबा मानसि ओइथ' हिनजावफ्रा नाखौ लांदों ना मादों बुङाबा मा नै लानासो थांबाय सोरबा सोरबा।